नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। सोलिफु फोरोंसालि बलामगुरि केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6900451157 बेंटल केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरानगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो धालिगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो मुं थिसनहैदो।